Say hello guys and Maji. hello guys. Hi and hi and hi. Hi. Dekho om dia. Ini fibe. Ang halay. Hello guys, welcome back to my YouTube channel. To लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय थाबाय लोगोफोर। तो दिनैहाय मोनसे रापचिक ब्लग लानानै फैलायबाय लोगोफोर। एकदम मा होनगोन जोङो नै दुब्लियाव दं आरोना, ओमफ्राय माबा माबि लानानै बाल्थिं खदाल ओमफ्राय दै लादों आरोना। जोङो एक्चुअली खुसिंग्रा लुदों लोगोफोर, ओमफ्राय अखा हानायाव आरोना मानै मोनहांबाय दायो। तो नोंथांमोनहा नायलांबाय थादो मासे ओंखारबोबाय। हमदो ओइ गलां हमबाय दै दासो हमनो रोङा आखिसो हमबायबा मा जागोन थांबायसो गारियासो होबाय। आं मिस्टेक जालायबाय। इलाय हमदो सामदो सान्थि जेनजार जोंना हमग्राया बिसो गरमखा। जेनजार दै लोंखादों खांख्राइ बायदि। गिदिर जाखागोन बियो। गैला दैया ओइ दङ दां बायदि मोनदां। हमदो थाबाम हाहा देखायब्रा ओरै ए देखो र' ए देखो मोनलायबाय नै ए देखो मासे मोनबावलायबाय नै। नै लोगोफोर जाहांबाय। देखो हमदो हाहा इलाय बेबो फैबाय। आं हालाहाय। दुइटा बुंखाबाय माथो। बैलाय फैखाबाय दां। फैखाबाय। होलै होलै हमदो पक्र थाब हमब्रा नैलाय थांबाय आखायाव बोखाना हो। हमदो माबार ए गलांगोन नागिरखायो। खांख्राइबाथ' हमनो हानो नामा माथो नोंसोरो? र' फैगासिनो र' फैबाय। गाइसमोन फैबाय। इन्ट्रेन फैला माथो। बै खर' नङा ओइयो नैलाय बेयावनो दंबाय थायो। मोनहरगोनबा हमहरदो गायजम। आय माथो थांबायसो। रोंथारा जावस'दो माया मोनगासिनो जावस'दोलै दे इल' हरना जावस'दो माबा फालतुदो बिसोर रोङा जेबो। दैबावलाय फैगोन हो गुगागाल'ना हो लोमदों होननानै फैगोन। खाबायबालाय बे बुस्थुआ इलाय फैसिगोनलाय फैबाय बे एबार। इलाय हमदो गोसा हम। देखो मिल गया। गां गोनांलाय नै गिदिरथार गाइसमोन। 10ता जाबाय फाइनालि 10ता जाबायलै गायबार 10ता जाबाय 10ता बिराद खुसि मोनदों नै 10ता मोननानै आसोलफ्रा। नै गाइसमोन मासे मोनबावबाय। ए देखो जाया नै गिदिर गां गोनांखा। एबार गां गैया दां। गां ओंखारजेननायसो बेस्रा। ओइ नै जोंना सासे खुसिंग्रा जावग्रायानो गाबबायसो बिमा नागिरनानै। आजा पिया जल्दी आजा ओरै माथो दाबो फैनो रोङा। बेफोर गां गोनां गोजाखानाव एसे गां गोनां बिराद हासिनदां। बिराद हासिनथारो जा थैबायसो नामा बेलाय ओरै फैनो रोङासै माथो। बाबु सना
Palu kam này dia. ले दरिया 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 ले रा ले देखो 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 थांफिनबाय नोंसिनि नांगौलै अमागारा सोरो थांफिनगोन बिदार दंखायो थैयोबाबो जावथाबो गैला बेखौ जावनोसै दे मोनखासिगोन खाथियावनो दंखायो बियो गैला गैला फैखाला फैयो दे हागोन नों जावनायखौ फैबाय दं माथो ले फैबाय दारि हमनाबो ओइ देखो हे बहा खारनो जों गोरोंखाना थ' फाइनालि लोगोफोर जोङो खुसेंग्राखौ जावखांबाय आरोना दै लुखांबाय नै एसे मोनबाय नुफेरा माथो नै दा सावनानै जानोसै लोगोफोर थ' नायलांबाय थादो जोङो बिराद गोथाव सावना जाखागोन बिराद मेजेम जाखायो दा बायदियाव सब लेके आ जाओ सामान Oke, sesuai apa sesuai. संख्रि नांगौमोनदां दा होगोन ब्रा सावनाय जागायजेनबाय लोगोफोर नै हालदै होनो नामा कालार जानायनि थै होयो नामा सोरबा खैथाबा Bata. Sudah bisa nanti. Gue yang kelapa sini. Lihat mezem nih. Size nih. Tiga di bawah. Ah, kita nih nih sini nih kali. Sini nih tuh ya. Saya just like that one sih. Sini nih tuh ya. Ini ada masih. Ya. Ini sini mama ada dia bagaimana gitu. Pada baca lah. Tahu kita babur ya, udah betul. Ya udah tentu. Finally मोनसिगोन लोगोफोर नै एकदम साइज जाखाबाय सिं स्केन थायो खुसिंग्रा जाबाय थायो बेलेग जाया खुसिंग्रा जागोन लायना जाम्बा नङालै जाम्बा खनफिनसै लाना फैनोलाय नै फासे आलि जेरावबो आखाइ होथिबाय नोंना बे आखाइ बोखारब्रा गाइस मोननै दा संख्रि लागायनोसै संख्रि माबा जग सुनायनिखौ जाबाय आं गैला आखाइखौ बोखारबा होथिबाय थायो बोनोबो रोङा हा आं जाजोबसै बानलुसो लागायनांगौमोनलै एसे गदों गसे गदों सानसेयावथ' मासे लोमजासिगोन बिदि जागोन जा सानथिया खैथाबा जाबाय सानथिया खैथाबा जाबाय जारलै बिराद बियो मटिनि थां माब्रै मोनजाबाय मटिनि थां थां मोनाखैनायसो न मोनाखै जायो नामा नोंथांमोनाबो गरम बोथोरनि ओरैनो जावानो जा लोगोफोर गोथाव खिथाब्रा गोथाव लोगोफोर जोङो ब्लगखौ बेखिनियावनो फोजोबनोसै ओमफ्राय भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामहरदो ओमफ्राय आरो नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनलायसिगोन बाय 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 बाय